खुलुमबाय लोगोफोर, आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय। जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय नैबे साबस्क्राइब नुनाय गोजा बटनाव क्लिक खालाम। बेनि उनाव नैबे खाथियाव फैनाय बेल आइकनाव क्लिक खालामनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपनि आपडेट, जायखिजाया आपडेट होयोब्ला नोंथांमोनहा नुनो मोनो आरो बिनिफ्राय नोंथांमोनहा लाब खालामनो हायो। दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय ओइट पास, जाय बिथांमोना 8 पास जादों एबा जाय बिथांमोना ग्रेजुवेट, बिसोर बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। जायखिजाया आसामनि गामिफोरनिफ्रायनो एबा जायखिजाया आसामनि डिस्ट्रिक्टफोरनि गामिनि मानसिफ्रानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बियो टेम्परारि वाल अफ इन्टारभिउ होनदों, बियो 6 मान्थनि थाखायल', नाथाय बियो डाइरेक्ट इन्टारभिउल' जागोन। जुदि नों बे इन्टारभिउआ माब्ला जागोन आरो मा पस्ट, बिनि सोमोन्दै मोनथिनो थाखाय नटिफिकेसन। सासे एकाउन्टेन्ट नांगौ, एकाउन्टेन्ट B.Com पास जानाय जानांगोन। मान्थलि बियो 15,000 मोनगोन। इन्टारभिउआ जाहैबाय 9 तारिख 12 मास डिसेम्बरनि 9 तारिख 2012 जागोन। आरो जुनियर एसिस्टेन्ट ग्रेजुवेट, जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय ग्रेजुवेट जानांगोन आरो 6 मान्थ कम्पिउटार डिप्ल'मा थाथारनांगोन। बेनिबो सेलारि हिसाबै 15,000 होनाय जागोन। आरो बे इन्टारभिउआ जागोन बेना 10 डिसेम्बर 2019 ड्राइभारा थ्रियाव दं जाहैबाय ड्राइभारनि पस्ट। SSLC मेट्रिक पास जानाय जानांगोन आरो ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगोन। बिनि सेलारिया जाहैबाय 12,000 जागोन। बेनाबो इन्टारभिउआ 9 तारिख 12 मार्च 2019 जागोन। बिनि उनाव पियन आरो सुकिदार एन्ड क्लिनार। पियन आरो सुकिदारनि थाखाय 8 पास जाथारनांगोन। सेलारिया जाहैबाय 9,000। बेनि इन्टारभिउआ जागोन 11 तारिख 12 मार्च 2019, डिसेम्बरनि 11 तारिखआव जागोन। आरो क्लिनारबो दं, न' एप्लिकेबल। बेनि थाखाय क्लिनारनि थाखाय जेबो इडुकेसन क्वालिफिकेसन नाङा, बिथाङा डाइरेक्ट इन्टारभिउआव थांनो हागोन। बेनि सेलारिखौ 9,000 होनाय जागोन। दानिया बेखौ बबेहाय थांनांगोन, बबे जायगायाव मा डकुमेन्टस लानानै थांनांगोन, नैबेखौ होनाय दंखायो। माजुलि इउनिभारसिटि अफ कामालाबारि, माजुलियाव जागोन बेयो। केन्डिडेटआ मा लांनांगोन, बे इन्टारभिउआव मा लांनांगोन, डाइरेक्ट इन्टारभिउल' जागोन, बेयाव एग्जाम गैया। इन्टारभिउ बाय'डाटा लांनांगोन। जाय केन्डिडेटआ इन्टारभिउ होनो थांगोन बियो बाय'डाटा लांनांगोन आरो गांनै फट' कपि, बेजों लोगोसे एटेस्टेड पासपर्ट थांनांगोन आरो अरिजिनेल एन्ड एटेस्टेड कपि अफ टेस्टिमोनियेल लांनांगोन। बिसोरखौ लांनानैनो नोंथाङा इन्टारभिउआव जइन जाहैनो हागोन। बेयाव एग्जाम जेबो गैया, नोंथाङा डाइरेक्ट इन्टारभिउआव थांनो हागोन। जुदि सेलेक्ट जायोबा 6 मान्थनि थाखायल', टेम्परारिनि थाखायल' बे साख्रिया, नोंथाङा बेयाव जइन जाहैनो हागोन। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो गोदान गभार्नमेन्टनि साख्रि, आसामनि साख्रि बायदि नटिफिकेसन मोननो थाखाय नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदों। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। नोंनि लोगोफोरनोबो सेयार खालाम, जाहाथे बिसोरबो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायो आरो बेनिफ्राय जों गावनि थांना थानायनिबाबो एफा एनैबाबो राहा मोनो। बेनिखायनो नोंथांमोना बिदिनो गोदान साख्रिनि आपडेट मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। एसेनोसै, गोजोन्थों, थेंक इउ।